रुला माबायदि जागोन बेखौ खोनासंदो जायनि बांसिन मोनगोन बेनो फार्स्ट प्राइज बेयो खयथा दङ 50टा ना नेक्स्ट सेकेन्डआ 30टा मार्बल्स थार्डआ 20 चेलेन्जिंआ जाहैबाय जायनो बांसिन नागिरनानै मोनगोन मार्बल्सखौ जायनो बांसिन जागोन बेनो फार्स्ट प्राइज जायनो सेकेन्ड फैगोन बेनो सेकेन्डखौ मोनलांगोन आरो जायनो थार्ड फैगोन बेयो थार्ड प्राइजखौ मोनगोन फार्स्टआव 50 दं 30 आरो 20 बेखौ बे मार्बल्सखौ मोनलांगोन दिनैनि चेलेन्जिंआव नागिरनोसै एबार बेखौ नागिरनोसै आङो Our challengers nagiरदो एबार फार्स्टआव दङ ओरैखाबो बे एरियायाव गासै 16टा माबा दं बेखिनियाव हो बेनिफ्राय बिसिमाव नोंसोर नागिरनांगोन 16टा मार्बल दङ 16 मोनबाय आइया Coba kada hisap mulai. 17 나 도시락을 엑스트라 쓰면 돼 잡아요 नैबे थिं बारनानै नङा नैबे खिनियाव 20टा मार्बल दङ गोजौ नङा हायाव माबा गोजौ नङा नैबे गोजौ मिन्स नैबे बनखौ नङा बनाव नङा बाखि बेखिनियावनो ओमफ्राय थिं बारनानै नङा बनाव गैया फुलखौ फुनो नाङा बनाव गैया बाहाय गासै 20टा मार्बल दं नागिरदो बाय थिं गैया जायखिया बे जराव बे गोजौ नङा बनाव गैया बेखिनियावल' बिथिं गैया बिथिं ओरै गैया हाया दा फुफिननांगोन गेलेखांबा जुदि हायाव मोनदोंबा गोजौआव गैया जायखिया बनाव गोजौआवबो थानो हागौ बनाव गैया खिन्थु बिदि गैया बिदियाव गैया बनाव गैया जायखिया बेसेबां मोनखो माबाया मा नामलाय खयथा नागिरद' आरो दंबावो खयथा जाखो नों खयथा मोनदों खथाम नोङो बेसेबां 1 आरो दंबावो गासै खयथा जाखो होमबा 6था अनजालि दंबावो गफिन अन्थाइ बानायफिन नांगोन खिन्थु नोंसोर अन्थाइआ बेसेबां मोनखो जों माखौ मोनबाय हनै सासे दा खयथा जाखो देला देखायलाय गासै गासै 20टा जानांगौ जाबाय होमबालाय ना मोनगोन नों दानिया गैया ना नोंना मोनसे गैया नोंना थरथाम नोंना खयथा नोंना थरसे बेना 8था दे नेक्स्ट आरो दंबावो 60टासो मार्बल दङ बिसोर नागिरनांगौ बे जायनि बांसिन मोनगोन बेनो
बेयावबो दङ नैबावबो हाग्रायाव आरो ओरैबो लामायाव आरो ओरैबो खालबार खाथियावबो खोनासंग्रो र' ओरै फैग्रो खोनासंग्रोलाय खोनासंग्रो र' बाव थाथ' र' ओरैफैद' गायजादो खोनासं बै खालबारनिफ्राय नैबे खालबार बे खालबार मोखांजों जोबनायसिम हा नैबे खालबार जोबनायसिम गासिबो मार्बला बेहायनो दंजोबो नागिरजोबनांगो बे लामायाव बै खालबार बै बारनो नाङा खालबारखौ ओमफ्राय नोरैहाय बैसिम गासिबावनो दंजोबो अबेबा थब्राबो जमाबो मोननो हागौ बान्दोलबो दङ अबेबा सिं माबाबो दङ बैथिं गायथिं 하긴 말하기야 너무 많은데 진짜 지혜랑 어디 바람은 아니고 미신 बे आखायाव मोननाया जोबगासिबो बोरो खयथा मोनदों बेलाय गथामाबो बेवनिया बे बाव मोननाय खयथा बाव मोननाय गथा ना बिनि बे मोनजोबनाय हाग्रायानो बांद्राय गुदुथाराव दोनाखै आं एसेल' गुदुहाङाव दङ बावबा एसे गुदुहां औ बिथिं गैद्राय 나오고 공장문화대 도시래 어? 오바보면 진짜 음식이라는 거 거기 잡다간 동어 거기 잡다간 동어 음식이 오는 거 봐 मा बिलाय अहा ओइ जिबौ नङा खानस्रिसो मोनबावदों नागिरबानो मोनो माथो नोंसोरलाय नोंसोर हाग्रा गैयियावसो जि बुथुखा नागिरो हाग्रा एसेल'खौनो नागिरनो रोङा आं माबाफोर नुनो होनबा एसे खस्थ' नांगोन एसे ओंखायनो खस्थ' होबाय एथ' बुरजा मार्बल आरो बायसिनबावगोन ना मोनला नोंसोरो आं खनथामसो खननो मोनाखै नै आं 5 मिनिट टाइम होबावबाय बेनो 5 मिनिट हा मानो हगारनो नोंसोरथ' हायासै एबार आंसो लांसै खननानै दा मोनला नोंसोर रावबो खन मोनला मा नाम अनजालि नोंना आंना औ जोंसार मा जोंसार सेकेन्ड नोंना नार्सारि थार्ड ओमफ्राय नैबाव दङ 50 था मार्बल्स दिनैनि गेलेनाया नैबे सेकेन्डना बादायलायनाया दिनैना सेकेन्डआव 30 ओमफ्राय बाव 15 ना 20 दे बार लादो मोनसे मोनसे दे देखायहरदो नेक्स्टआव दस्रा जाबावगोन एबार लाना थांदो एबार मोनबाय नोंसोर बेखौ देखायहर बैयो देखाय